मा देखोलै बे हाफाङालाय? थोद दसे ओरैनो मेगनखौ मिसिंनो लाबाय माबा दावरावसो खालामलायबायलै बे हाफाङाबो। दालाय दावसो देलाय मोनसिगोन एबार मस्लाखौ। माननाय खुरु जादोंनो बेना खिथुआव आरो खुगायाव फोनना लाथों बियो। मा देदोंलै हाफां मा एसे दावराव? दावसो देलायना ना माननाय खुरु जादोंनो बेनोनो मुलि देदोंमोन आं। मालानिफ्राय दावसो देलायनि इसिबां सिन्था जाखो नोंलाय? नोंल' अनो आरो दावसो देलायखौ आंबो अनोना। आंलाय माला अनफेरलायखो दावसो देलायखौलाय? जियानो जादोला दे दावसो देलायनि थाखाय मुलि देनानै दोनदों आं बाथोन होननानै जालाबायनाङा। नायनि मा देदों? माथो बानलु हाइजें बायदिसो नुबाय आंलाय। मा टाइपनि मुलि बेलाय? गामि ओनसोलनि मुलि आरोहाय नों बेखौ बुजिया। मालानिफ्राय सोलोंब्रबखो नोंलाय? नांगौ समाव सोलोंब्रबनांगौबो जायो नाजिबदां। मा मावबाय थालै? दावसो देलाय मुसुगुर फुलायलाय खुरुनि मुलिखौ लांफैदोसो नोङो गाबोन फुङालागै दानोसै। थै दान खालामनायनि थाखाय नोंथांनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय। जेबो नङा डाक्टर सार बेफोरलाय साफ्रोम सुबुंफोरनि मोनसे बिबानखा। दे अब्लालाय नोंबो एसे रेस्ट लाथ'दो। डाक्टर सार सन्दलानि हालोदा माबायदि दं दा? दाबो गाज्रि कन्डिसनावनो दङ। दा थैखौथ' होबाय होनाया नाथाय रिएक्सन जानो एसे गोबाव सम नांबावगोन बेनिखायनो जों दसे सम नेबावनांगोन। अब्लासिम नोंबो दसे रेस्ट लाथ'दो। थाबैनो सन्दलानि देहाया मोजां जाथोंसै बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय आं। दुमफाव थैखौ होखांबाय नामा दुमफाव? औ दासो होखांबाय डक्टरा दसे रेस्ट लानो खिन्थादों। दे अब्लालाय थांबाव आंबो दसे जिरायफानि। आंबो सिखारखानोसै उन्दुबाय थानो बाबाय आं। बेसेरा सन्तला। दासोलाय बेसेरा होनबा जाबावबाय खामानिखौ मावनायनि सिगां सानग्रोआ। ओलै बबेबा खामानिखौ मावनायनि सिगां सानग्रोनो बावोलै आं। सोरबा मानसिखौ खि हावखांग्रा फज'बायोहाय। माथो बुंबावनोब्रा आंनि खामानिखौबो। ओइ सन्तला भाइ सिखारदोलै दसथि। रहाय दासो थै होदों मानसिया एसे थैफोरा जमा जाथों मा दावराव खालामबाय थायो नोंलाय सिरि था। थेंकिउलै दुमफाव थै होफैनायनि थाखाय। मानोलाय थेंकिउ होनांगौ जाखो थै दान होनायालाय जों साफ्रोम सुबुंफोरनि बिबानखा दा बेनिखायनो नोंसोरबो सम सम ब्लाड बेंकआव थांना थै हो मानोना नों थै दान होनायाव जेबो खहा गैया आनखि नोंहा मुलाम्फासो दं मानोना नों थै दान होयोब्ला नोंनि थैया फिल्टारसो जायो आरो थै गोदान सोमखिनायाव साबसिनसो हेफाजाब होयो आरो बेनिख्रुइबो देरसिन बाथ्रायानो जाहैबाय नोंनि थै दान होनाय थैजों गोरिबानो जा बा माहाजोनानो जा सोरनिबा जिउआथ' रैखा मोनगोन आरो जों बेखौ रैखा खालामनो थाखाय गावजों गाव रैखा खालामलायनो थाखाय जों थै दान होनांगौ मिथिबाय मानो होनोब्ला नोंनि थै दान होनायानो नोंनि खुसिखौ सोरनिबा जिउआव खुसि लाबोनाय जायो। जागोन दे एबारनिफ्राय आंबो थै दान होनोसै। पेसेन्टजों थाफाबाय थाथ'नो नांला नोंथांमोना एसे बायहेरायाव थांनो थां जोङो पेसेन्टखौ एसे सार्जारि खालामनोसै। ओइ डाक्टर बाबु सन्दलाखौ फाहामथार दे। जों नाजागासिनो दङ जेसेबांखिनि हायो एसेबांखिनिखौ जों खालामगासिनो दङ नाथाय मोनसे खोथा जाहैबाय पुलिस केसबो जानो हागौ मानो होनोब्ला बे एक्सिडेन्टनिसो मामला नालाय। मा पुलिस केस? औ पुलिस केसबो जानो हागौ। ओइ डाक्टर बाबु बिदि बुंनानै सिगिनाङाब्रा नों पुलिसखौ लिंहराबानो जाबाय ना। बेफोरबायदि केसाव पुलिसफोरनोबो इनफर्म होनांगौ जायो नङाब्ला जों डाक्टरफोरनावबो एसे प्रब्लेम गोग्लैयो। ओइ डाक्टर बाबु जों रावजोंबो एक्सिडेन्ट जायाखैलै गाव हारसिंसो जादों लामा गाज्रिनि थाखाय लामाया ओरैबायदि हाखर बुंनोनो नांला आरो प्लिजलै डाक्टर बाबु बे खेबसेयाव बासायथारदो। जागोन दे जागोन नोंथांमोना बाहेरायाव थांनो हासिगौ। थोद' अमा राजा बाहेरायाव। आयौ माथो दैया बारानिफ्राय बारायगासिनो दङहाय। मा जाबावगोन बिदिब्ला? बांद्राय अखा हाबाय थायोब्ला दैया लोमजोबसिगोन बेनिखायनो थाबैनो लाना थांनोसै आं जोंलारिखौ बे न'निफ्राय। आइ जोंलारि फै सोरानावबा थाहैथ'नोसै न'आव दैया लोमजोबथारबाय। सोरानाव थाहैगोन आयै जायनि न'खराव दै लोमाखै बिसानाव थाहैनोसै फैदो। आयु माथो दैया बारानिफ्राय बारासिनसो बारायगासिनो हाबा बे अखायाबो दाबो हागाला दसे थाबावबा दैया न' सिङावसो हाबहैजोबसिगोन बे। आइलाय अबाव थांनोलाय आरो बाहेरायाव ओंखारबोलायबाय ना नों खिनो जायगा गैया होनबा बुजिया नामा थां बारिफोराव जायगा नागिरना खिदां थां आरो न'आवनो थाबाय था जेरावबो दा थां मिथिबाय आं एसे बाहेरायाव थांना फैनि ओइ बारियावबो जायगायानो गैया र' जोंलाय लाना थांनि आं। एमा राजा बहा थांनो नागिरदों नों इसिबां अखायाव? खिनो जायगा नागिरदोंलै आं साथा लानानै थां अखा सिजानाङा। जागोन दे थाबनो फैदे गोबाव जाबा आइजो रायजागोन। जागोन दे आइ उन्दैयासो बांसिन अनथारो माथोलै आंखौलाय। दुमफा बयजोंबो अनजाथावनि मबाइलालाय माथो सुइस अफल' होनबाय थाबायलै।
कारेन्ट गैयैखायसो अखा हाबाय थानायखाय मबाइल चार्ज होनो मोनाखै नामाब्रा बेसेरा दुमफावा अखायालाय मा खालामबाय थादों नोंलाय साथाबो लाया माबो लाया बेनोथ' जाबायलै साथायानो गंसेबो गैया हा नोंलाय बहाथो थांनो नागिरदों माबाहाय हस्पिटालाव थांनो नागिरदों हा सोर मा जादोंलै अमा राजाया लिंहरदों मा जादों अमा राजायालाय माबाहाय सन्थुलाया एक्सिडेन्ट जादोंनो मा सन्थुलाया एक्सिडेन्ट जादों नाथाय बोरै आरो माब्ला आठमंगला जानो थांनायावनो एक्सिडेन्ट जाबाय माथो होनबावनो आरो मा खालामना लाखोबा बिसोरबा आं बेखौनो हस्पिटालाव थांनो ओंखारदों थौ आंबो थांबानि थौ दे बिदिबालाय ओइ अमा राजा सोमस्रिखौ लिंहरबा मोजां जागोन नामा मा होनानै लिंहरनोब्रा सोमस्रिया बिदि नुफैबा जोबोद दुखु जागोन ना आरो सोमस्रिनि दुखुखौ नुबा आरो आं बांसिन दुखु मोनबावगोन ना नोंनि दुखुखौ बाद हो दुखुखौ बरायना लाबोनाया नोंसो दा आया माथो दुमफाव नोंबो दंफैलायो हांग्रोमोन्दै खाथियाव फैलाय हांग्रोमोन्दै माबोरै दं सन्थुलाया हांग्रोमोन्दैलै सन्थलाया एक्सिडेन्ट जाबायलै आं दा मा खालामबावनांगौलै हांग्रोमोन्दै जाबाय गाबनाङा जि खालामनांगौ डाक्टरा खालामगोन मालाय ओइ दुमफाव मा जादोंलै सन्थला दस्थिया मानसिया दाथ' हुसावनो गैया आरो थैयाबो गैलामोन अन्थायाव गोग्लैनानै दा आं थै होनानैसो एसे थै हाबबाय मोदोमाव सन्थलानाव माबोरै बिदि जानायलै आंनिफ्रायनो जादोंलै आंनिफ्रायनो साला स्वाद अमा राजा गासैबो मानसिखौनो नों बिराद हाखराव खोख्लैयोलै माथो खालामनोब्रा हाखर गोजाबा लामायानो उपाय गैया बेनिखायनो आङो एबार इलेक्सन गेलेनोसै साला थां होदोलै बेखौ बेफोरबायदि सिरियास कन्डिसनावबो बियो जकिंसो खालामदोंना जकिं नङाब्रा एबार इलेक्सन दारायगोन आं नायबाय था खोनासंलाय डाक्टर बाबु सन्थलानि हालोदा माबायदि दंलै दा दाबो जेबो बुंनो हाथ'वा नाथाय दा जों मोनसे सार्जारि खालामनांगोन बिनि थाखायनो सिगनेचार नांगौ गार्जेना सोर पेशेन्टनि गार्जेना आंनो गार्जेना बुं डाक्टर मायाव साइन खालामनांगौ आं खालामजोबगोन फै होमबा आंनि उन अमा राजा नों साइन होमारनोसै आरो माबा मोनसे जानानै थाङोब्ला रिक्सा नोंनि सायावसो जागोन मिन्थिबाय ओरैनोबाबो आंनि थाखायसो जाखादों बेनिखायनो सिगनेचारखौ आं गावनो होनोसै सोमस्रिखौबो लिंहरदो आरो र' आं सिगनेचार होना फैग्रोनि हांग्रोमोन्दै सोमस्रिखौ थाबैनो लिंहरदो दे फन खालामनि आं माथो फनानो सुइच अफसो बेनाबो बेनोथ' जाबायलै कारेन्ट गैयैखायनो फनानो सुइच अफ जाजोब्बाय गासिबनाबो आंनाबो बारा गैला चार्जानो नोंनो लिंना लायदो होमबालाय मानसिखौ ओरैनोबा अखा बोथोर हारसिं फैनो उसुबिदा मोनगोन बियो थां सोमस्रिखौ लिंना लायदो जागोन दे आरो मोनसे खोथा नङाना बे अमा राजाखौ बिराद जोंनो ओंखारबायलां मालाबा गुब सौनो लुगैलां हांग्रोमोन्दै गाज्रि मोना दे नों मानो मोननांगौ जाखो बे आवसावखौलाय दे अब्लालाय नोंसोर थाथ'दो आं सोमस्रिखौ लायना फैनोसै आयौ बाला बिसानावबो दैया लोमजुबथारबाय ओइ सोमस्रि दावस्रि देलाय नों माबाहाय नोंसानाव गय खान्दिसेसो मोनजागोन खोमा होननानै फैदों आं अखायाबो हाबाय थानायलाय जायगाफोराबो जेवगा मावगा गिसि गिजा जाजोबनानै खुगाखौनो दैल'ल' मोनथारदों आं बेनिखायनो गय जानो होननानै फैदोंमोन नोंसानाव माथो नोंसानावबो दै गोजाथार औहाय न' सिङावबो लोमजुबथारबाय नै दैयाबो बारायनायनिफ्राय बारायगासिनोसो बांद्राय नोंसानि न'आव थाबाय थाजानाय नंलाहाय सोमस्रि दा बांद्राय दैया बारायोब्ला मा जागोन दे आं मोनसे आइडिया नागिरनो नाव लानानै फैनि आं मा नों नाव जावनो रोंगौ आं हौवादलानि खामानिफोरखौ गासैखौबो रोंजोबगौ फैल' नोंसोरो आंजों उन दे बिदिबालाय नङाबा नोंना फिसाजो जोंलारिया दै गाबाय थाबा लोमजागोन मिथिबाय दायो आंनि खिथु फोलोमि बापावै मालै बेफोर माथो खि गोजासो सोर पापिया खिनानै थांखोब्रा बे लामानि दैयावलाय शाला सोरबा खिनानै दोनजोब्बाय दै सानो शाला बे लामा खिग्राफोरखौ मा खालामनांगौ मिथिबायना बानलु होनानै होनांगौ बिसोरनि खियाव हराव उन्दुनो हायि बायदि एकदम उदै सानाय बायदि बिदिबो जालायो औलै गोदोनि आबै आबौमोना बुङो माथो लामायाव खि नुदोंब्ला बे खिनि सायाव बानलु लगायनानै होनांगौनो अब्ला बे खिनाय मानसिया हराव उन्दुनो हाया जायोनो उदै सानाय जायोनो नंगौना नङाब्रा आंहाबो खिनो जायगा गैला आरो दैयावसो खिनांसिगोन खोमा बायदि मोनबाय आं
बहाबाबो दंफां सायाव थानानै खिथांब्रा दंफां सायाव थानानै खिबाबोथ' दैयाव गोग्लैफैगोन ना थोद बुजियालै नोंबो होद बेयाव थाबाय थाजालालै खियानो खि जाजोब्बाय शाला र' बानलु लगायना होफैनो आं सोर हारामिया खिदों आयौ बाला थफ्लाम बाथामिसो ए माथो सोमस्रि जोंलारिमोनसो बहा थांनो नागिरदोंलाय बहा थांनो नागिरदों नोंनोलाय मानो नांगौ बाथामिस ओइ थङालि खुगा गिजि नोंनाव सोंदों नामा आं खुगायालाय बयनाबो गिजि थाखायो दा बापावो इसिबां थारना नों बोरे लामाया नङाबा सौखां जालांगोन बे जोंजों आच्छा सोमस्रि बहा थांनो नागिरदोंलाय नों माबा जोंहानि न'आ लोमजोब्बाय बेनिखायनो हाफांमोनाव थांनो नागिरदों आं दे थां आंबो नैबे दैयाव सोर फाग्ला फाग्लाया खिनानै दोनदों बे खियाव बानलु लगायनो नागिरदों आं आयौ बाला बेयावथ' आंसो खिदों ओइ बाथामिस बिदि हामगौ आरो मानो हामालै बे थांलाय फैलाय लामायावलाय मानोथो खिना दोननांगौ जेथिंबो दै बालाय बहाथो खिनांगौ जांखो दे आच्छा दासो बुजिबाय आं आयौ बाला मा बुजिखो बे खिया नोंनिनोखाना नोंनो खिथारदों बे दावसे देलाय बेनिखायनो देहायाव दा नांदों नङा होमबा नङाहाय मा दावसे देलाय थौदो थांनोसै थौ बे फाग्ला बाथामिसजों नांबाय थाजाया नोंनो खाथारना दावसे देलाय बेनिखायनो खारनो नागिरदों ओइ बाथामिस सामसिखौसो हेफाजाब होनायखौ नुवाखै नोङो आंखौ थबिराम नोंजों नांलायबाय थानो टाइम गैया आंहा गोबां खस्थ' जादों दे बिदिबालाय थांदो दावस्रि देलाय मुस्कुर फुलायलाय गार आं नोंखौ नों खिथारदोंबा दा हरावनो उदै सानानै उन्दुनो हायै जागोन नों बाल गोसेसे मा खालाम गोसेसे शाला बे दावस्रि देलायखौ मालाबा हारसिं लोगो मोनथोंलाय ओरैबायदि सेफ्लेगोन आं बेखौ आयौ बाला नार्जि बुदांमोननाव कारेन्ट दंलायथारो मानो होनोबा नार्जि बुदांमोननाव इनभार्टार दं माहाजोनथार मालायसो नार्जि बुदाङा बेनिखायनो बे आंना फाग्लि गोसेया माहाजोन हौवाफोरखौ राननानै लानांगौसो मोनलाय लांथारोहाय बालनि थै मा सानो नोंबो ओइ हापां नार्जि बुदां नै बे फाग्लियालाय मा मोननायनो फैलायखो दा हाफांजों रायजायाबानो जाबाय ओइ नार्जि बुदां नों हारसिं नामासै आंबो दङ दे जिराय गासिबो नोंसोर जिरायथाव दे आं साहा फुदुंना लायना फैनि साहा लोंनो गोसो गैयाहाय कफि लोंगौमोन नोंस्रा माहाजोनथार न कफि बानायनानै लाबोदो आरो जागोन दे दावसो देलाय आं कफि बानायनानै लाना फैगोन दिनैलाय सानाव उल्थासो ओंखारदोंमोन नामाब्रा माथो दावसो देलायनो कफि बानायनो ओंखारबायलै हापाङा हापां आं जेबो लोंला आङो हस्पिटालाव थांनि हस्पिटालाव मानो फैलाय साइडथिंजाय सोर मा जादों सन्थलायाना हस्पिटालावसो दङ हापां एक्सिडेन्ट जादों हा औ हापां आं जोंलारिनो दाबो खोन्थायाखै आरो दा आं हस्पिटालाव थांनो नागिरदों अन्नानै नोङो जोंलारिखौ दसे नायथ' दे जागोन नायगोन आरो नोंहा फैसाबो दङना गैया लोगोआव मा बुंनो थाइसेबो फैसा गैया आंनाव आंनाव एसेसो फैसा दङ बेखौ लानानै थांदो नों जोबोद गोजोननाय थागोन हापां सानसे लोगोनि समाव लोगोआ हेफाजाब होआब्ला मानिथो लोगो नालाय नोंनि दुखुआवबो नोंनि सुखुआवबो थाफागोन नाथाय हापां खायसे लोगोफोरा सुखुआवल' थाफायो दुखुआव थाफाया औथ' आरो माथो बुंबावनो खायसे लोगोफोरा दुखुआव थाफानो बिराद गियो सुखुआवसो बाहागो लाफायो लिंहराब्लाबो खायसेया आरो बेनिफ्राय ज' बेरायलायसिगोन फट' लालायसिगोन हटेलफोराव थांलायसिगोन सिनेमा नायलायसिगोन हटेलफोराव रेस्टुरेन्टफोराव पिज्जा जालायसिगोन मम' जासिगोन मेगि जासिगोन बेनिफ्राय फट'फोर साफायनानै टेग खालामलायसिगोन फेसबुकआव इन्सटाग्रामाव ओमफ्राय वाट्सएपआव स्ट'रि दोनसिगोन बिदिसो जायो खायसेया मिथिबाय नाथाय थार लोगोआ नोंनि दुखुआव फैसा थाइसे गैयाबाबो फिजिकेलि नोंजों गसंफाना थागोन हेफाजाब होगोन नोंखौ गोहो बोलो होगोन थुलुंगा होगोन देहाय बाल मा रायखुमा लायदो कफिया आंनो बाहाय दावसो देलाय दसेनो र' आं फैसा लायनि दे थाथ' नों जागोन दे आइजोंलारि थाथ' दे नोङो जेबो दुस्थ' खालामनाङा दे जागोन आयै ओइ नार्जि बुदां दे जिरायथ' नोंसोरो बाला एदाव जाथारा नो सानस्रि बेखौनो लादो आंनावबो बारा गैया बेयाव खालि 10,000ल' दङ दे जागोन दे जोबोद गोजोननाय थाबाय हापां नों जेबो सिन्था खालामनाङा दे जोंलारिखौ आं नायगोन जागोन दे हापां आच्छा हापां बोरो कफिया ओइ दावसो देलाय कफिखौ बादो नोंनि थाखाय मुलि बानायना दोनबायथ' आं आयु बाला बानायबाय नों खुरुनि मुलिखौ औ बानायबायथ' आरो दा थांनानै फोननो हासिगोन नोङो र' आं लायनानै फैनि आयु बाला हापाङा आंखौ अनसोदों
देलाय नै मुलिया आयौ बाला गिबायदि साजायलायथारदों आरोखि नोंहा बां औ माथो खालामनो आरो स्पेसियेलि नोंनि थाखाय बानायबाय आरो ओमफ्राय बे मुलिखौ माबायदि जानांगौ आङो जानाङा बेखौ फोननासो लानांगौ नोंनि खुगायाव फोननानै लादो आरो नोंनि खिथुआवबो फोननानै लादो आरो जेराव खुरु जादों मिथिबाय हामथारबाय होमबालाय हरदो न'आव लांना फोनहैनोसै आं दे होमबालाय थांदो आरो मोनसे खोथा फोनखांनानै आंनो फन हरनो दाबावदे मानोबा ओरैनो आरोहाय माने मानगादोंना मानगायाखै बेखौ मिन्थिनो आरो दे होमबालाय दासो मोनसिगोन बियो जोंलारि ओंखाम जाबाय नोङो ओंखामखौनो जायाखै फै अब्ला ओंखाम जानोसै जोंहा बानलु बेदां आरो फावगालि मोनाबो गोजौनि रुमाव दङ गेलेनो हागोन बिसोरजों अके दुमफाव हांग्रिमोनदि बेरे सन्दलायालाय माबायदि दं सन्दलाया मोजाङैनो दं सानसे गासैबो थिग जाजोबगोन